माने खिनाय बायदि सान्थि मोनो आरोखि डायलगखौ बिराद मोजां रोंगौ हाग्रामा सारा बिराद मोजां डायलग होयोमोन ने आदै फैला माबोरै दङ न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय আমার বড় ভাষার কি কয় চিনাই বাদি শান্তি মোথাদা होनना बुङो আছে বা বহুত ব্যক্তি আছে যিসকলে পলিটিক্স কৰা মানে কাকবা গালি গালাজ কৰা हेलौ लोगोफोर नोंथांमोन बयखौबो बे गोदान भिडिअ आंनि गोसो गोरबोजों बरायलायबाय नोंथांमोनाथ' थाम्बनेल टाइटेलाव बेजों लोगोसे ससे इन्ट्र भिडिअ नुनानै मिथिखाबाय नङा होमबा भिडिअआ एकदम धामाकानि सायाव धामाका जालांगासिनो सोरबा सोरबा ओरैबायदि गाज्रि डेन्जार एडिट खालामबाय हामाले बाहायफोर एसे गावजों गाव बुजिले सोरबा सोरबाथ' खिथेरसो होखारदों लोगोफोर ओरैबायदि डेन्जार खिथेर होखारदों माने थांनाय समाव 2020 मायथाइयाव सोरबा सोरबा नांगोलखौ बुद्रुबाय नांगोलखौ खिबु बुदलाबाय नांगोलखौ माबा माइहुं मानि खागदावलाबायनानै सावलाबायबाय दिनै एकदम BPF पार्टिया ओरैबायदि खुसि फाग्ला हामाले जाबाय एसे धैर्य थालायदो जि जाबाय नङा होमबा गावजों गाव मिलायलायदो सोरबा सोरबाथ' बुंलायलांबाय आंथ' इउटुबनि CEO नङा होमबा इउटुबनि मालिक बैथ' बुंलायलांबाय माबा BJP खौ गारनो हायाबालाय BJP जों UPPL जों BPF जों ज' लोगो नांनानै सरखार दादो होननायसो बुंलायलांबाय मानिथारगोन नालाय BPF आ मानिथारनाय नङा बायदि मोनदां हा साला UPPL आ थांनाय समाव बबेबा निउसआवबो होनाय नुदोंमोन मा होनो UPPL आलायनो 22टा माबायाव देरहाबायनो रिजाल्टआनो ओंखाराखै आरोखि नङा होमबा 22टा देरहाबायनो ओमफ्रायहाय BPF ना माबा जादोंनो 7टाल' समस्थियाव देरहादों जाहैदों उल्था सिमांसो नुस्राबाय बिथांमोननि काउन्टिं माने बिथांमोननि A स्क्वेर B स्क्वेर माबा बैयो प्लास बेफोरबायदि खालामलायनाया बेफोर माने उल्थासो जाबाय आरोखि दिनैनि थारिखआव माबा हनै माबा UPPL आ 6टा समस्थियावसो देरहादों बेखौनो ओरैबायदि दुगाबा ओमफ्राय दिनैनि थारिखआव सोरबा एसे गिदिर गोलाव मानसिफ्राबो मान गोनां बिथांमोनाबो बुंलायलांबाय UPPL BPF माबा दोलो ज' जानानै दादो सरखारखौनो फाग्लाय BPF आ हारसिंनो देरहाखानानै दङ जे एग्जाम्पल नङा होमबा नोंथांमोननि जेन'बा UPPL आ मा होनगोन 29-30 नङा होमबा 30टा ना मा देरहादों होनबा 30टा देरहानायमोनबा बांसिन UPPL आ फाग्ला BPF खौ गोसोखांगौमोन जानोलाय गोसोखांथारनाय नङामोन UPPL आबो दिनैनि थारिखआव हारसिंनो मालाय BPF आ देरहानानै दंखायो सरखार दाखासिगोन दाखाबाय नङा होमबा फाग्ला आरो मा होनदों जोंहा बै बिथाङा नै जोंहा बड'लेण्ड हिर' नङा होमबा बिथाङा मा होनदों जोंहा फैला सारखौ सिन्थाय होख्लायबाय फैला साराबो थांनाय समाव ओरैबायदि दुगामोन डेन्जार दुगा होनखा माने पस्ट होनाय माबा बुंनाय ओरैबायदि डेन्जार बुंदोंमोन आरोखि दिनैनि दिनाव बड'लेण्ड हिर'आबो होखावफिनबाय आरोखि माने बदला बिथाङा मा बुंदों नोंथांमोना बेखौ नायनानै ला होखावदों आरोखि आदै फैला माबोरै दङ न'आव थानानै फैलागासिनो नामा नोंथाङालाय बोरो नोंनि गोदै रावा हा 17टा 20टा गाहाम देरहागोन होननाया हाथ लाजिनो रोङा सोर फाग्ला नोंलाय 17टा बुथुमनानै देरहानो नोंलाय 6टाल'सो देरहादों 6टा सार थगायजाबायनो थाखा खम जादों पाब्लिकआबो ओमफ्राय बडा सोरनाव थुदों नांगोलनाव ओरैबायदि थगायजामारबाय सेस जोंहा सोरबा माबा नुखाबाय नोंथांमोना नङा होमबा फेरेंगा सारखौ सिन्थाय माबा सोगाबलाय लांबायलै आरो बेजों लोगोसे प्रमद बर' सारखौबो सोगाबलाय लांबाय प्रमद बर' साराबो ओरै खर' खुरलायलायनानै माबा निउसफ्राव बायदिसिना बुंनाय जालाय लांबाय बोरै जाखो बारा सिन्था जानाङा प्रमद सार नेक्स्ट बोसोराव नेक्स्ट टाइमाव माने बोसोरबानि उनाव आरो मोनफिनखागोन नङा होमब्ला रायजो राजा मदद होबा रायजो राजा सापर्ट खालामोब्लानो देरहाफिनखागोन नङा होमबा आरो बेजों लोगोसे आङो बुङो
BPF पार्टी देरहानानै दङ नङा होमबा रायजो राजाखौ अननो रों रायजो राजाया मा लुबैयो बेखौ होनो रों रायजो राजानो साननाय रायजो राजानि अबेबा गामियाव दालां दुलां अबेबा लामा बानायना होनाय अबेबा मा होनो गैजारोङिफोरनो जि हायो दान होनाय न' गैयिफोरनो न' लुना होनाय बैफोरबायदिखौ माव अब्लासो रायजो राजाया अनसायगोन रायजो राजाया औ नङाब्ला बोसोरबानि उनाव मा जागोन बेखौ मिथिखायो दिनैनि थारिखआव प्रमद बर' बा UPPL सरकारा जेनबाय बोसोरबानि गेजेराव माबा जों नुनो मोन्दों बर' रायजो राजा बर' बिमा बिफा बिदा फंबाय बिब' बिनानाव मोना मेगनाव मोदै सोरबा बायदिया जेबो गैजा रोङै हा गोदाननिफ्राय होखारजानाय सोरबा बायदिया न' सिफाय जानाय बबेबा मन्दिरा सिफाय जानाय बबेबा गिर्जा न'आ सिफाय जानाय बैफोरखौ बर' बिमा बर' बिफाफोरा बिदा फंबाय बिब' बिनानावमोना गोरबोआव दुखु लानानै दिनैनि थारिखआव BPFखौ नायगोन BPFआ नायफिनगोन होननानै दिनै मोनसे मिजिं लानानै मोनसे आसा लानानै दिनैनि थारिखआव मा होनगोन BPFखौ देरहाहोदों दिनैनि थारिखआव BPF सरकारा बैफोरखौहाय बावगारलाङोब्ला फैबाय थानाय समाव बै प्रमद बर' सार UPPLनि बायदि जाहैफिननो हागौ बेनिखायनो रायजो राजानि गोसोखौ सिफायना होनाङा नंगौना नङा लोगोफोर नंगौ नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालाम आरो भिडिअखौ हाजासे शेयार खालामना हो बेजों लोगोसे रायजोफोर जोंहा हाग्रामा सारा मा बुंदों माने दायो देरहानायखाय खिनाय बायदि सान्थि मोनो आरोखि डायलगखौ बिराद मोजां रोंगौ हाग्रामा सारा बिराद मोजां डायलग होयोमोन ने आं बारा मोजां मिथिथारामोन अब्ला बेखौबो नाय आरो बेजों लोगोसे प्रमद बर' सार ओमफ्रायहाय जोंहा मा होनोमोनलाय बैखौ सोरबा राकेश ब्रह्म नामा बिथांमोना मोखां सिखम माने मोनसे माबायाव माबा होदों आरोखि मा होनगोन बेखौहाय बिराद मोखां सिखमलै बेस्राफोर एथ'ग्राब डाउन दादोंसै रायजोफोर अब्ला लोगोफोर नोंथांमोना बिथांमोननि भिडिअ बुंनायफोरखौ नायलांदो बिराद ভাল পাইছে মই ইমানে ভাল পাইছে আমার বড় ভাষার কি কয় চিনাই বাদি শান্তি মোথাদাং নাম ইউটিউবার অসমীয়া তো নির্বাচনী প্রচার কেনেদৰে চলিব আক্রমণৰ লক্ষ্য কাক হ'ব বা মেইন স্ট্ৰেটেজি কি হ'ব সব নির্বাচনত অংশগ্রহণ কৰিলে অকল আক্রমণ কৰিব লাগে এইটো নহয় নিজৰ কাম কৰা কথাখিনি লৈও আমি প্ৰচাৰ চলাব পাৰোঁ বহুত দল আছে বা বহুত ব্যক্তি আছে যিসকলে পলিটিক্স কৰা মানে কাকবা গালি গালাজ কৰা কাকবা বেয়াকে কোৱা সেইবিলাকে পলিটিক্স বুলি ভাবে আমি কিন্তু নাভাবো UPPL মডেলৰ ৰাজনীতিত আমি কি কৰিছো আৰু কি কৰিম সবে কক পাৰিলে আপোনালোকে কি কৰিছে আৰু কি কৰিব এটা যদি মই কওঁ 15 বছৰ BPFে কংগ্ৰেছৰ লগত আছিলে একো কৰিব নোৱাৰিলে 5 বছৰ বিজেপিৰ লগত আছিলে BPFে একো কাম কৰিব নোৱাৰিলে সো এই এনালাইসিস বিলাক আজি আমাৰ চকুৰ আগত আছে গতিকে আজি কাকবা গালি পাৰিহে নিৰ্বাচন হ'ব এইটো নহয় নিজৰ কামখিনি কৰি আমি কি কৰি আছো আৰু 35 লাখ জনসাধাৰণক লৈ পেলাই ভৱিষ্যতে কি কৰিম এই কথাখিনি স্পষ্ট কৰিলে মই ভাবো ৰাইজে বহুত ভাল পাব স্যার এই নির্বাচনের পিছত হাগ্রামা BPF মুখে হৈ যাব নেকি Thank you so much for watching my video. Love you all. Bye bye.